Bubagarne thamjan jobawo tabo buri bodol buma bodol songkra khlai yafri shawi tongo oba haikanno shimna tokmakari constituency bo Tripura Women Federation ni buri bodol khajaka aram manjaka Tripura mothani adong Ranjite Burma kongna thani bodol na adong jok saka buni yaga ha sogi jagna kipritub na ne bagai bubagra thansa Greater Tripura Land ni bagai jobawo ongkhorja buri rogbo kiriya lasia kare changori khawe bubagana loginani nango no khurangna ni bagai buriro khir engtei hanon to fana muthana ni bagai bo buriro khir ngan nango haine bagai no buri bodol longno biskang awe phaine bagai ko kusarkha bodol ni adong je tini o shari shal jorani bo ani buri bukhukshong ngoi tini ora kashta committee khajakmani o committee wo ani adong juk okara ngoi at kamora kan ampan kasha buri bukhukchini president hisabe bo oro samu tangani hanoi je langjok soge je committee no khamani bono ani bono kha kesang bai ang pai phela hamdong sira ya kharo tai jotto ani buri bukhukshong oro wo 차디 승보티니 부리럭 너가 아수기 동리야 승보티니 진이 부바가라 너 생그락 즉 응의 승보티니 비니럭을 사무 땅내니 하는 하이네 부리고 국성을 아니 빨리 한번 배워버리 되봐 액술에 승 사이만우 어하와 액수 조라 시전아 라자 사이 탕만이 하 어하 정 진이 시대버 어카라 자카라 사이만 하이프너 승 사이만 파너 진이 하니 박의 정로 그리고 한 승 제 노르 하시 한게 땅이요 근서가 그러네 액수가 진이 하시 차보나 승진이 어르서가 가네니 만난카 땀이 박의 한가이 진이 부이니 야고 글라이 동만이 하노 승 땀모 가이 승 두부이만 그니티니 아니 버리고 걱정 파디 승뭐 어자라워 진이 부바가라 너승 오 하니 말이 승 마면이 박의 가시 제금 깜파네니 한가 한가이 증로게 나고 저라나 버리 박의 어자라나 아니 버리고 걱정 많이 박의 안 부스간거 아니 버리롱나 안 어번 그산나니 무슨고 비비노 블레서 비비네 엘라카로 진이 버리고 걱정 응거이 파디 승보 진이 부바가라니 응거이 생크락적 응거이 승 제 라자니 보제 목걸리 먹도 있도요 제 진이 띠프라 사랑나 못한가니 니 파이마니 라마워 아니 버리 부국성노 부스간거 아고고이 생크락적 응거이 사문 땅가니 하나이 안 프로텍티 버리롱나 안 아니 메시스리고 파디 승 기리야 라시아 승 제꾸노 다비 마나니 탕가 흥가이 아자가 승 사우스나 나나 승 버리럭 다신 부스간거 진이 포르버벅다 사이 탕가 승 버리럭 꾸노 카이메야 마니 그르이 승 난카 흥가이 비비노 자가와 승 티니 눅자게 동무 비비네 알카라 파라로고 제스라이럭 드락살라이 보르니 꾸노 보비숑 그리카 어버 하이자가와 진이 버리럭 승 아라버승 마 사이톡나이 땀 흥가이 승 버리럭 সমাজনো নাইথগৈ নারনানি করং এবং जों বরিরক নগ যেকোনো কিসুঙ্গি ওয়ালাইখা হংকাই নুখুং রাগনানি जों रोंगो বনি বাগৈ जों বরিরক বেশিরভাগইনো নুখুং নারনানি করং নি সাজাংনি জাগাও বিশেষ জাগানি বরিরক ন ফাইদি जों अ জাগাও जों मा साइटक लायनाय जों तेव समा सुबाग लायनाय जों एलाका बासिङै चिनि बरिरक बिभिन्न पारा पारा हानिया साया ngै दङ जों चिनि बरि बहु सम आरो जों सुबाय मा सुबा लायनाय बनि बागै बारा कप सायो फाइदि आनि मेसेज अबनो चिनि बुबागारिनि मकलनि मुक्तिनो जों मुख थांसोनामै बिनि जे वान सुगै दंमानि ग्रेटार डिपार्टमेन्ट अ ग्रेटार डिपार्टमेन्ट आनि बरि बुखसं सेंक्राक ngै जों सामुं तांलायै हनै सांगो रिकुतु खावै फाइदि जों यागो जों 응거 혹시 보통 아기 담아할 들라이 ซึ่ง 부스강을 잡아와 너컬라시네 하는 저또 버리 부국성나 티니 어러 아니 부르버심나 블레스니버 프레시덴 마작동어 어 안짜니 게 자라 프레시덴 자라 포트 गनाङै दंनाय 자라 포트 그리 응ै दंखानो फाइदि जोंबो अ दफानि बागै सामुं तांनाय जोंनि बुबागारानो जों लगेरिनाय हनै नरक बुसकांनि टेस्टनि जिनि जंमारिव जों साकथारै एबं याक थारबाय खायो बुक थारबाय खायो जों पारा पारा जोंनि बरि बुकुक्संनो जों ए पोसानो जों खायलायानो हनै ए आशा बिश्वास नारगे आं जत बरि बुकुक्संनो अरनो आनि कक पाइखा जतनो हामबाय फाइदि कक जरा कपनि बिसिमतिनो आनि बरि बुकुक्संनो आं बारा कक सालिया तिपारा मथा आयु लक्तु आनि बरि बुकुक्सं आयु लक्तु आ चिनि जे इमराजन जे इमां गेटा टिपालेन मन अबो दाति दाति खनि मानानि उन्तनि सावै आनि अकिचतिया कक सामनि अरनो पाइखा जतनो हामबाय मानि ग्रेटार डिपार्टमेन्ट अ ग्रेटार डिपार्टमेन्ट आनि बरि बुखसं सेंक्राक ngै जों सामुं तांलायै हनै सांगो रिकुतु खावै फाइदि जों यागो जों
अक्सि बथमा आगे थामा हाय दै लायो जों बुसकाङो चबाओ नखल लासिनाय होनो जत्त बोरै बुखुक संना तिनि अर आनि पूर्व सिमना भिलेजनि ब प्रेसिडेन्ट माजाक दङ अ आमसाइनि इंगे जरा प्रेसिडेन्ट जरा पद गोनाङै दंनाय जरा पद गरि इंगे दंखानो फाइदे जों ब अ दफानि बागै सामुं तांनाय जोंनि बुबागाराव जों लगेरिनाय होनै नरक बुसकांनि टेस्टनि जिनि चंमारि व जों साक थारै एबं बिराद गोथारबाय खायो बुहुक गोथारबाय खायो जों पारा पारा जोंनि बोरै बुखुक संनो जों ए पसानो जों खायलायानो होनै ए आशा बिश्वास नारगे आं जत बोरै बुखुक संनो अरनो आनि कक पाइखा जतनो हामबाय फाइदि कक जरा कपनि बिसिमतिनो आनि बोरै बुखुक संनो आं बारा कक सालिया तिपरा मथा आयु लक्तु आनि बोरै बुखुक सं आयु लक्तु चिनि जे राजन जे इमां गेटा टिपालेन मन अबो दाति दाति खने मानने उन्तो हुनि सावै आन ओके चेतिया कक सामनि अरनो पाइखा जतनो हामबाय ब्ले ब्ले के हामबाय जों तिनि सिमना तमाकारि इनको कन्स्टिट्युएन्सिनि जिनि सोनाराम विलेज कमिटिनि जिनि त्रिपुरा वुमेन्स फेडारेशननि एखे बुमा बदलनि जों तिनि काइसा अरबनि इनको पान्दा सुखा अ पान्दानि बिसिंथि जों तिनि अर काइसा कमिटिबो कताल मानखा ब्लाइकेना बरनो जरा तिनि कमिटिबो संजंनाय पुइला नां बरनो लामसबो बेखा का हामजाफारो तामनि हिंगाकाय जिनि थिनांनि सबावो बोरै रंनो ब्लाइकेनो नांगो तामनि हिनबा जों साइमानो कुमारी मधुति रूपश्री अ हाव पुलिसनि जुलुमनि बिरुद्धे सभा खायसिम थैमानि ओंखाय अ चिनि दफानो मोथांनानि सभावबो गोबांमा बोरै तिनि सिक जरा गोबांमा जागानो थैका उरपातिमा 1996 गोबांमा जागा सभा थाइतिनि सलारगनो रम पुलिस रम मितलांपुर सेगिनारे थिनि बोरै रंनि गोबांमा सभानि मारि गोबांमा बरनि थैखिख्लायमानि कलम थैखिख्लायमानि फान खिख्लायमानि मारि दंगो अमते याहायकिनो जों तिनि ब्लेकेनो खातंगो चिनि बुबागरानि तिफांबाय तिफ्रा मथानि तिनि वुमेन्स फेडारेशन जों तिनि सिमना मुसुक नायथ तखायो गोबांमा बरगनो मुसुक बरगनो तिनि तैयै जों जर तिनि पान्दाखाय खायमाखा इंगा आबुनि बागै जों ब्लेकेनो तंथगो ओंखाय आं साननानै नायो चिनि बुसकांगो गोबांमा सभा दंगो अ सभावो चिनि लगी संगै बुबागरानि सेंक्राजिकुंगै जों तिनि इंको बुसकांगो चिनि सभानो तेबो फलगै तलांनानै बागै चिनि थिनांनि चिनि बुसा चिनि बुसुक बुतै रंनो जों बरनो थिनां बा बुंनि तंथाय हारक लांथानानि बागै जे सभा अ सभावो बरनो जतनो लगी माने जों सभा खालायनायनि बागै चिनि जों अर कमिटि खालायमांखा म ब्लाइकेनो जों तंथगो तामनिका बुसकांगो जों चिनि ग्रेटर टिप्रालेण्डनि बागै जों सभा खालायनाय बुबागारा साका ग्रेटर टिप्रालेण्ड मा एखाय चिनि टिप्रा सर जों तै बानचि मालिया आबुनि बागैनो अ ग्रेटर टिप्रालेण्डनि सभा ताबो कोविड-19 पाइथामनि लगी लगिनो जों हाकलिदिवै चिनि दफानि न मोथांनानि बागै जों तिनि डेमोक्रेटिक लामाते जों सभा नखरनाय आबुनि बागैनो जों ताबो तिरखाय अ कोविड-19 नि बिसिं तैफानो जों ताबो प्रिपारेशन कमिटि र खावै जों प्रिपारेशन नाय दंगो तामनि हिंगाकाय जों एनआरसी नि बागैबो जों सभा खालायका सीआईबी नि बिरुद्धेबो जों सभा खालायका ताबो ग्रेटर टिप्रालेण्डनि बागैबो जों सभा खालायनाय जों तिरखायनि दंगो सुप्रीम कोर्ट आगस्ट मासो हियारिं दंगो एनआरसी नि जों साइमानो जों हियारिंगो उंगो इंखाकाय जुदि अब उनको जुदि राय इंखाकाय जोंनो कप्लायनाय आसाम बायदिफोरनो आलादा बागैखाय नाखा ओंखाय जुदु तिनि अमसिमिया बुमा बदलनि जे दायित्व ओंखाय तामो कामिओ ताबो ड्राग्स रक्सावै चिनि दफानि सारे काहाम बोरै काहाम सिकला सिकली र ताबो जे दरायतमनि अमनि बागै बरग माबुचानाय बरग कामि आमचाइनो नायथकातिसानानि बागै बरग दायित्व मानानाय अमसिमिया ताबो डोमेस्टिक भायोलेशन हेनो इंराजी बाय जेता नक खुंगो बुलाय टकलाय मुलाय माने अमनो मोथांनानि क्षेत्रआवबो अ बोरै मथा कायसा भूमिका मानानाय तामनि हिनबा डोमेस्टिक भायोलेशन काय जों कोर्टआव थांलायो केस लायो फैरानि जाहाथे आबर उं जाते बतिखाय बुजग माने बिसिंतै बरनो बका हामबाय तनि मानो जोंहाबो मानायनाय एवं चिनि तिफ्रा मथानि तैफांबाय जों एडिसिओ सरकार फाइमानि यागुलो ताबो गोबांमा यापिरि रंनो तंगो बोरै रंनो साक याखुं बाहायके बानचिनानि इन्डास्ट्रिनि माध्यमे जों बरनो बतिखाय बानचिरिनानि गोबांमा जों ताबो यापिरि रंमै तंगो आं खाख्लायो चिनि अ त्रिपुरा वुमेन्स फेडारेशननि तै थिनांगो चिनि बोरै र कायसा थाङै तंनानि एवं आजिनानि बर लामा नायथुक मानानि हनै आसिक सावैनो हायनो हाय तिनि कमिटि संजंनाय ताइ तिनि अपान्द फाइमानजा फैनाय बेबातनो आनि खाकाहाम ताइ हामजामा विशेष करा अनुखुंनि ताखुगनो आं ब्लेके खाम काहाम मारिओ तामनिखाय तिनि दिनि अवातिनि जराफोरनो दिनि नवासंनो मिटिं खायनानि जागारि माने बागै ओंखाय आं ताबो चिनि बोरै मथानि अकरा चिनि
बुखुकजों चीनी दफानि वानसुकनाय सभा खालायनाय सिबानजलि नुबोमनि अमनि बागै बरग मा बुचानाय बरग गामि आमचाइनो नायथका तिसानाय बागै बरग दायित्व मानानाय अम सिमिया ताबो डोमेस्टिक भायोलेशन हिनो इंराजी बाय जेता नक न खुंग बुलाय टकलाय मुलाय माने अमनो मोथांनानि क्षेत्रआव अब बुरि मथा कायसा भूमिका मानानाय तामनि हिनबा डोमेस्टिक भायोलेशन कायसा कोर्टआव थांलायो केस लायो फैरानि जाहाथे आबर उं जाते बतिखाय बुजग माने बिसिंते बर न बका हामका तनि मानो जोंहाबो मानायनाय एवं चीनी तिप्रा मथानि तै फांबाय जों एडिसिअ सरकार फाइमानि यागुलो ताबो गोबां मा याफिरि रंनो तंग बुरि रंनो साक साक याखं बायके बानचिनानि इंडस्ट्रीनि माध्यमे जों बरनो बतिखाय बानचिरिनानि गोबां मा जों ताबो याफिरि रंमै तंग आं खा खालायो चीनी अ त्रिपुरा वुमेन्स फेडारेशननि तै थिनांगो चीनी बुरि र कायसा थाङै तंनानि एवं आजिनानि बर लामा नायथुक मानानि हनै आसिक सावैनो हायनो हाय तिनि कमिटि संजांनाय ताइ तिनि अपान्द फाइमानजा फाइनाय बेबाकनो आनि खाका हाम ताइ हामजामा विशेष करा अनुखंनि ताखुगनो आं ब्लेखे खाम काहाम मारो तामनिखाय तिनि दिनि अवातिनि जराफोरनो दिनि नवासिनो मिटिं खायनानि जागारि माने बागै खाय आं ताबो चीनी बुरै मथानि अकरा चीनी बुखुकजो चीनी दफानि वानसुकनाय सभा खालायनाय सिबानजलि नुबो दिनै अ बुरै बदल एबा TWF मथानि बदल खातानिबो गोबां मा बुरै बर' रंनो बसखां फाइमानि नुजाखा बबागा न लगिर थाने बुरै बुसाराव बुरै बर' ताब आवगे फाइमानि आबुर मांखुलि नुजागै दंग